हेलौ लोगोफोर आं दा जोंनि बर'नि सिनियर एक्टर प्लास कोरियोग्राफारनि न'आव फैदों आरो बेरायनो नायदो नोंथांमोना सोर बियो बेलाय बेनो आदा कमलेश्वरनि न'आव फैदों आङो दिनै जोंनि सिनियर एक्टर प्लास कोरियोग्राफार दा आं दसे बेरायफैदों आरो नै कमलेदानि फिसालाजों आंनि फिसालाया गेलेफादों बाबु बे कमलेदानि फिसाला गिदिर मा नाम नोंना वाव दे मा क्लासाव फरायो नों खिन्थादो 4 क्लास 4 ओमफ्राय अबे स्कुलाव फरायो लिटिल फ्लावर स्कुल लिटिल फ्लावर सापागुरिनि ए ओमफ्राय मा खबर मोजां मिनिदो खनसे नोंना मा नाम वाव दे खिन्थादो नों मा क्लासाव फरायो UKG 2 ओमफ्राय अबे स्कुलाव लिटिल फ्लावर ओमफ्राय नोङो दुस्ट नंगौ ना नङा नो नों मोजांथार मोजां नों किउट नंगौ ना नङा दे खिन्थालाय नै जा किउट सानैबो आंना फिसालाया जा मोजां मोनदों नै गेलेनो आं फिसालाखौ लाबोफादों नालाय नै जोंना आदा कमलेश्वरा आंनो माबा माबि जाग्रा बानायदों मा बानायदों आदा दावदै आंनो दावदै बानायदों नोङो ओमफ्राय ओमफ्राय जोंना बाजैया नैबे बोरै बाजै खनसे मोखांखौ ओइलाय नै नै आदाजों बाजैजों खथ्थ' मोजां समायो बेलाय नै कमलेदा बानायनाय आं जानोसै देहाफ्रा दा मारै दं आदा ओरैनो थिगानो फेन्दाजों हान्थुजों सायोमोन ओमफ्राय दा ओइ आथिं आखालाया एसे मिजेरो आरो ए मिजेरो ओमफ्राय ट्रिटमेन्ट लागासिनो नोङो ट्रिटमेन्ट लागासिनो ए दे थाब हामथों दे बाजैया गय लाबोदों दे ओरैनो औ आं नुबासो जायो गयखौ नै जोंहा सानैजों गय जादों नों खावनाय नामा औ आं सुनै जानो हाया फरायनायनो जि गोथाव जाखाबाय जों बाजैया गय जाबाय गय जादों जा मोजां मिनियो बिदाय लानोसै दा सा लोंखांबाय आदाया फुदुङाखैना जाग्राखौसो जाबाय लोंबाय दा थांनोसै आरो ओंखाम जानो थिनदोंमोन आं माने मोनाबायना ओंखायनो जाला आरो औ साम' दङ दिनै आदा मोनना जालांनो थिनदोंमोन जाला मालाबा जाफैनोसै बाजै औ बेलाय बाजै आदाजों बाजैजों मालाबा जोंनावबो बेरायहैदे थांगोन दे आलासि जाथावथाव बिसोरबो फैदो औ जमा गासिबो फैदो औ